सजन पार्टी लांफैलायबाय नै सजना बिलाइ हेलो स्नाफोर गुड मर्निं फुंबिलिनि बोनिसिम खुलुमनाय बावहरबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ आरो आंबो एसेनो मोजां दङ दिनै फुंजानि नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ आरोबाव खनसे बरायहरलायबाय बिदिब्ला नोंथांमोनहा दिनै ब्लग नायलांबाय थादों आङो दिनै मा मा शेयार खालामनो हायो नोंथांमोननो एसे शेयार खालामना होनोसै स्नाफोर दिनै समबार बलबमा लास्ट दाख्लि समबारावनो माखासेफोरना लास्ट जाबाय आरो दिनै माखासे दिनै सोरनाबा दंबावो आरो ओमफ्राय जोंनाबो दिनैसो लास्ट नालाय आङो दिनैसिम फालिबाय आरोखि नै आंनि मन्दिराव फिसायाव एसे फुजा होखांलायबाय ओमफ्राय दा मन्दिराव एसे गाइखेर लोंनो थांसैलाय सनाफोर दिनै लास्ट डेनि ओमफ्राय कारेन्टबो गैया सोनाफोर हरसे कारेन्ट गैया ओमफ्राय ओरैबायदि गरम उन्दुनोनो हाखायाखै आरोखि ओमफ्राय आङो फुङावनो सिखारदोंमोन सिखारनाया ओमफ्राय दाना खोमसि कारेन्टबो गैयाना जा माबा न' सिबबाबो फसा लागायबाबो नुवा खोनाया ओंखायनो दसे थाबाय थानानै 6थायावसो स्रां हस्रां खालामबाय दाना नै फिसाजोनि स्कुल टाइम जानायजों माजों लेट जालाय लांबाय नै 8:30 जालायबाय दिनै थांनानै फैसै एसे दै लुनानै फैसै फाइनेलि मन्दिराव थांनाय सफैफिनबाय सोनाफोर मबाइलाबो चार्ज गैयाना हरसे मानि कारेन्ट गैया ओमफ्राय आङो भिडिअ जेबो बानायनाय जायासै ओमफ्राय लेट जानायखाय आङो नोंगुमैजों दोनलांजाबाय नोंगुमैजोंनो दोनफैजाफिनबाय आरो दा सजन पात्ता लानोसै नै सजन पात्ता हा कोई दोस्त बनी होगी उधर नहीं 2-3 है उधर भी एक है उधर भी है अनारबो थाइदों नै बेनि किसका है मूंगफली सजन पार्टी लांफैलायबाय नै सजना बिलाइ नोंगुमैनो जाहोनो बिपि बारा नालाय नोंगुमैया बेयाव लांनो फैदों नै बेहाय माने कारेन्ट बानायग्राफ्रा दानफायला जोबदों नालाय ओमफ्राय लांनो फैबाय आरो लाबायबो बादाम नै बादाम गायदों मालाय नीचे आलू की तरह ना आलू की तरह लगते हैं बादाम गायदों नै बादाम बिफां अनार सुपारियाबो बिराद थाइदों नै ये अब लगेगी ओ वो बहुत बड़ा है अमरूद दीदी बहुत बड़ा अमरूद है ले लो हेलो गाइस हमारी दीदी भी अमरूद उतार रही है अरे थोड़ा दूर जाओ ना आप अमरूद देखिए क्या कर रहे हैं ये इस टाइम पे कीड़ा नहीं लगते ज्यादा पकने से ना कीड़ा लगेगा इसमें खाना है तो इस टाइम पे अच्छा है मुझे ज्यादा पका वाला भी पसंद नहीं है टेस्टी भी लगते हैं ये नहीं होगा ये देखो मिल गया ना अमरूद कितना अच्छा है कितना बड़ा है मीठा भी बहुत है श्रावण का फ्रूट पार्टी श्रावण लास्ट का फ्रूट पार्टी लामायाव जिरायनानै पार्टी जाने नेमखौ पार्टीनि काटने वाला काट रही है खाने वाला कब मिलेगा देख रही है देखो दा नै सनाफोर सजना बिलाइखौ जा बुरजा खानानै लाबोखाबाय जोङो सायनानै संनोसै नै सनाफोर आंना सजना बिलाइया मोनबायबो टमेट' थाइसे होलायनानै एवबाय आङो जा गोथाव जाखाबाय ओमफ्राय न' खाथिनो बे दिदिनोबो एसे हरबाय आङो माने सानैजों लायबाय सानैजोंनो सायबाय आरो एवनायावबो सानैजोंनो एवबाय बियो माबायदि एवो होननानै सोलोंनो नागिरबाय बेखौनो एवहोबाय आङो खिन्था होनानै जा गोथाव जाखाबाय सनाफोर जाना लानोसै दा नै सनाफोर ओंखाम जाना लागोनसै आङो दालि जहल नोरसिं होलायलायदां एसे ओमफ्राय भिन्दि भाजा सजना बिलाइ एवनाय ओमफ्राय थाइबें एसे हानानै लाबाय टाइमखौनो फात्ता मोनासैलाय कारेन्टआनो बावाखै फैनायानो जोंना फुरा हरावबो हरसे कारेन्ट थांनानै उन्दुनोनो हायाखै गरमानो आइखां बायखां अखाबो हायाखै बारबो बाराखै दसेनो फैयो दसेनो थाङो दसेनो फैयो दसेनो थाङो जाथारबाय दहाय फनबो ह'आव बे खाथियावनो जों दहाय सजना बिलाइ लायदोंना बे खाथियावनो
ज' लाजोबनानै थादों आरोखि खामलाजोबनानै बेयावनो सजना बिलाइखौ दानस'ला दानस'लि खालामदों नालाय लायखाथारबाय जोङो लायनो होननानै लायनाय जायाखैमोन नङाबा सजना बिलाइया बिराद गोथावखा नोंगुमै फैलायबाय सासे जाफैलायबाय ओंखाम जानायानो जोंना लाइन लाइनखा नै सासे फैनानै जाफैलायबाय आरो सासे सफैयाखै जाग्रा जायगाबो गैया नालाय जेराव गोसोबावनो एखमबा बिसिना एखमबा सियार एखमबा टेबोल जानांगौ जायो नै आंहा बै टेबोलाव जायोलै आंहा टिभि नायाना ओमफ्राय बिसोर टिभि नायो नालाय नैबावसो जालायबाय आरो फिसाजोआ नैबे गाहायाव जालायगोन दा आयै आंनि फिसा सफैबाय नै गरमथार गावनो बिफा लायनो नागिरबाबो फैयो लायजाया गरमाव नुवाखै नायजाला आयै लेखाखौ बिदि दोनो हामगौ सोरबा आयै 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 हाला गोलोमफ्रुजोबखाबाय उन्दैयानो आयै दुगैदो थां थान्दानो आयै सोरनि फिसाया बिदि दे नायनाय स्कुलनिफ्राय फैनानै बेबायदि हायाव दुमफ्ला दुमफ्लि बेबायदिनो खालामफैयो बियो जारलासो जा गोथाव संनानै दोनदां दिनै ओंख्रिया गोथाव ना सजना बिलाइया गोथाव जादों ना टमेट' होलायनानै जा मोजां एवखादों आङो नोंथांमोना सोरबाफोर जाफेराखै नामा नायनाय बिन्दि नुनाय लोगो लोगो ओंखाम लाबोदो होनलाबायबाय ड्रेसखौनो खुवाखै दुगैदो बालमा बिदि जायो नामा सोरबा बिराद बिन्दिनि माबाखाथार बे गथ'आ थैखागोनसो नोंथांमोनासो सोरबा सोरबा संफेराखै नामा आङो एसे शेयार खालामनो सानदोंमोन सजना बिलाइजों टमेट'जों एवनायखौ ओमफ्राय गैया मबाइल चार्ज गैयिनि थाखायनो माबानाय जायासै खिथानाय जायासै मबाइलानो चार्जआनो गैयामोन कारेन्ट गैयाना ओंखायनो नै एसे माखासे संनानै नै माखासे दंबावोसो आंना सजन बिलाइया नै प्लास्टिकआव सोनानै दोनसां गाबोन एसे एवजानोसैलाय आलुजों सनाफोर जोंना मास मोनसेनि रेसना सौफैलायबाय दिनै लाबोलायबाय नोंगुमैया नैबे माइरं बस्थाना ओमफ्राय नैबे सिनि 3 केजि संख्रि थाव 3 लिटार ओमफ्राय नैबे दालि मुसुर दालि गोजा गोजा ओमफ्राय नैबेयो माबे राजमा दां राजमा लाबोनोसै ना दिनै राजमा लाबोदों 3 केजि मोनो नालाय मोनथामजों मिलायनानै ओमफ्राय नैबेयो मूग दाली मंदिर जा रहे इतना गर्मी है ना बहुत गर्मी लग रहा है प्रसाद भी ले लिया एप्पल ले लिया 1 किलो किसी किसी का पिछले साल मंडे में ख़त्म हो गया अभी हम लोग का आज किसी किसी का और अगले हफ्ता भी कोई किसी किसी का है क्या ख़त्म हो गया ना ख़त्म हो गया आज लास्ट मंडे है सबका फूल थोड़ा कम हो गया ना ये फूल खिलना बहुत खिल रहा था नहीं तो उसने वाला है गाइस मंदिर कीर्तन हो रहा है हाँ कीर्तन तो स्टार्ट हो गया हम लोग लेट हो गया फिर से पता ही नहीं चलता टाइम पे आने के लिए सोचने से भी कैसे कैसे टाइम निकल जाता है साराय 3टा 4टायावनो फैनो थिनदोंमोन ओमफ्राय गैया टाइमानो मिलायासैलाय 5टा जालायबाय सोनाफोर 5टा दा जाखालायगोन 8टासिम 8 बजे तक तो होगा ही है हाँ 8 बजे 7:30 बजे आरती होता है आरती 8 बजे खत्म हो जाएगा हाँ फाइनली सफैलायबाय नै सनाफोर मन्दिराव कीर्तनाबो स्टार्ट जाबाय दर्शन खालामनानै लाग्रोजोबखानोसै नै बिसोर सानैयानो होदों दिनैनि कीर्तनखौ सासे बेंगलि सासे हारियानानि ओमफ्राय नै दा जाय कीर्तन होदों बिसोरो माने माबा माबि होनांगौ आरोखि माने सोरनोबा आसान सोरनोबा लिपस्टिक सोरबा आल्था सोरबा काजोल सोरबा फोथा बेबायदि राननानै होयो आरो बिसोरबो दा नै रानगासिनो दङ
आंहाबो मोनबाय नै आसान जरासे खाजोल मोनसे दाने सानाफोरा मन्दिरनिफ्राय दासो सफैबाय ओरैबायदि गोबाव जाखायो माने 7:30 आरती जायो नालाय बे आरती लाखांनानैसो ओमफ्रायसो प्रसाद लानानै फैयो नालाय जों दा प्रसाद लानानै सफैबाय दा न'आव बिदिब्ला दिनै भिडिअ एसेनोसै सानाफोर भिडिअखौ नायनो थाखाय बयनिसिमबो थेंक इउ गोजोन्थों बाय बाय गुड नाइट